बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जोंहा दिनैहाय बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों जोंनि देग्लायनि 2024 आरो 2025 बे बोसोरनि जाहा जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाव जाहा फरायनाय फरायसाफोरा जा देग्लाय मेट्रिकआव 100% फरायसाफोर दिनै पास जानो हादों बिनि थाखाय जोङो फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों जोंहा गासै बड'लेण्ड एकाडेमियाव 8 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बे बिथांमोननि गेजेराव 2 स्टार मार्क्स जों मोननो हादों बिनिफ्राय जोंहा 3 जोंहा फर्स्ट डिविजन जों मोननो हादों आरो 3 जोङो सेकेंड डिविजन जों मोननो हादों गासै 8 फरायसाया जोंहा 100% जों उथ्रिसार जानो हानायखाय जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय बिथांमोननिसिम फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखर जों जासिदों जोङो बिथांमोनखौ बरायदों आरो जों आसा खालामो आरो जोङो थांनाय समाव जेरैबायदि जोंनि बड'लेण्ड एकाडेमिया बेबादिनो 100% पास जानो हादोंमोन देग्लायबो बेबादि पास जानो हादों आरो फैगौ समावबो जोङो बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों निश्चय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेबादिनो आनजादाव मोजाङै उथ्रिसार जानो हागोन जों बेखौ फोथायो आरो इसोरा निश्चय जोंनो मदद खालामगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जों आसा मिजिं खालामो जाहाथे बे बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय फरायसुलि बिथांमोना फैबाय थानाय समाव साफा डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार आईएएस अफिसार डीसी एसपी जानो हागोन आरो गावखौ सासे सुबुं सम्पद दानायाव बयबो गावनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनो हागोन आरो खामानि मावलांनायाव बयबो आवगायलांगोन आं बेखौ मिजिं खालामदों जोंहा बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों देग्लाय 2025 मायथाइनि दिनैहाय जोंहा 15 एप्रिल बे एप्रिलाव जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों जोङो गोदान बोसोर रंजालि बैसागु बेखौ जों बरायनाय जों हाबाफारि लादों आरो जों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि जे फरायसाफोर जोंनि दिथागिरि बिथांमोन आरो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहा बाहाय मैखोमै बाहागो लानानै बेखौ जाफुंसार खालामदों आरो दा जोंनि जे बैसागु जे रंजानाय जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आं मिजिं खालामगोन बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथि आरो बर' हारिनि मोनसे गेदेरथार फोरबो होननानै जोङो बुंनो हायो दा बेनिखायनो जोंहा नैबे जोंनि जे हारिमु बेखौ जोङो मुलुग दरबाराव फोसावनांगौनि थाखाय जोंहा दिनै गिदिरथार थांखि नोजोर दङ आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै खुंथायाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि गोबां आफादनि दैदेनगिरिफोर जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बे रंजाथाइ फोरबोखौ दिनै खुंनो सिगांदों फालिनो सिगांदों आरो बेनि गेजेरजों जोङो निश्चय फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामा बेखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो इयुनाव जोङो मुलुग दरबाराव बे मोसानायखौ बे फोरबोखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि माखासे थांनानै थानायनि जे सिनायथि रैखाथि थामोनथा बेखौ जोङो लांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो फैबाय थानाय बैसागुनि रायजो राजाफोरनो मा ग्रिटिंस हरनो सानो नोंथाङा आङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि जानानै आरो आंनि बिथिंनिफ्राय फैबाय थानाय जोंहा रंजालि बैसागु बे बैसागुनि आङो साफ्रोमबो जोंनि बड'लेण्डआव थानाय आसामाव थानाय भारताव थानाय मुलुगाव थानाय साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आं जासिगोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायनाय आङो जासिगोन आरो जोङो जेखि कर्नारावनो थायाथों मानो जेखि थासारियावनो थायाथों मानो जेखि जायगायावनो थायाथों मानो जोंनि धोनि हारिमुखौ बुहुमाव फोसावनो थाखाय बयबो जानजि खाफ्रागोन बयबो आवगायगोन आरो बेबायदिनो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि धोनि हारिमुवा बुहुमाव गेवलांसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन
मेट्रिकुलेसन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो